गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनाय अननाय सिबिनायखौ गासै नोंथांमोननिसिम खुलुमनायजों बावहरनाय जाबाय। दिनै बे समाव आङो दसे सम मोनदों नोंथांमोनजों नुजाथिनो थाखाय। बाथ्राया जाहैबाय आङो मोनसे दोंसे गान दिनैनिफ्राय खमसे खम 10 बोसोरसो सिगाङावनो लिरदोंमोन। बे मेथाइखौ आङो दासिमबो रेकर्ड खालामनो हायाखै आरो सिगाङाव आं सानदोंमोन माने सोरबाफोर प्रडिउसार मोनोब्ला बे मेथाइखौ माने होगोन होननानै साननानै थादोंमोन, नाथाय दासिमबो बे मेथाइआ अडिअ महर मोनाखै। दा बेनिखायनो बे मेथाइखौ आं दिनै बोरैबा गोसोखांफिननानै आरो दाख्लै थांनाय 30 एप्रिलनिफ्राय बे जेलाव हाबहैनायनि उननिफ्राय गोसोआ दासिमबो थिग जानो हायाखै। बेखायनो बे मेथाइखौ गोसोखांफिननानै आङो नोंथांमोननोबो खोनासंहोनो होननानै आङो ओरैनो गिटारजोंनो आङो खननानै दैथायहरनो सानदों। मेथाइआ जाहैबाय जेब्ला 1986 3 अक्ट'बराव एनडीबीआ जोनोम जादोंमोन, बे समाव बीएसएफमोन। बिनि उनाव बिथांमोननि माखासे जोहोलावफ्रा आंनो फोरमायनाय मथे बै समाव राङापारानि गुरुंजुलि होननाय मोनसे हाजोआव बिथांमोना केम्प पाथिनानै बेवहाय गिबि ट्रेनिंखौ लाजेनदोंमोन होननानै फोरमायदों। दा बेनिखायनो आङो जाहाथे मेमरिबो थाथों आरो मोनसे जारिमिनारि जायगा हिसाबै थाथों बर'निनो होननानै आं बे मेथाइखौ गावनि गोसोजों मोनहासौजोबाब्लाबो मोनसे आन्दाजजों आं बेखौ सुजुनाय जादोंमोन। दा बेनिखायनो बे मेथाइखौ आङो ओरैनो सिगां गोबां एनडीबी जोहोलाव बिथांमोननि बार्थडे बिथांमोननि जिखुनु प्रग्रामफ्राव आं बे मेथाइखौ खनबाय सिगाङाव, नाथाय दासिमबो अडिअ महर मोनाखै बियो। आसा खालामो उनफोराव हायोब्ला आं बानायगोन। दायो आं बे मेथाइखौ नोंथांमोननो बे समाव दैथायहरनो नागिरदों। दा बाथ्राया जाहैबाय दिनै आङो बे समाव आङो उदालगुरियाव थांनो ओंखारबाय थादों। गोबां मेथाइनि भइस टेक दङ, भइस डाबिं दङ आंहा। दिनैजों गाबोनजों आं साननै उदालगुरियाव थागोन। गिबियावनो आं टंलायाव अमर बिथांनि स्टुडिअ खालामगोन, बिनि उनाव उदालगुरियाव आङो आसाब दानि स्टुडिअ आं खालामगोन। गासै 5 दोंबा मेथाइ टेक खालामनाय जागोन। बिनिफ्राय बे मेथाइफोरा ओरैनो आदा प्रडिउसारा बुंनाय मथेब्ला फैगौ 21 मे बै दिनखालि बेखेवगोन होननानै आंनिसिम फोरमायहरदों। बेनिखायनो बिनि सिगांनो अडिअनि खामानिखौ फोजोबनांगौ, बेखायनो आङो दिनै थांनो ओंखारदों। जिखियानो जादोला रायजोफोर, दिनैनि बे आंनि गुसुं कन्टेन्ट एबा नोंथांमोननो खोनासंहोनो लानाय मेथाइखौ नोंथांमोना खोनासंदो आरो आसा खालामो जे नोंथांमोना आंनि इउटिउब चेनेलखौ ओरैनोबाबो मदद खालामगासिनो दंखायो आरो मदद खालामबावगोन। जायफोर बिथांमोना दासिमबो मोनथिथ'वाखै बिथांमोना लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होगोन, आं बेखौनो आसा खालामबाय नोंथांमोननिफ्राय। खुलुमबाय। राङापारानि बै नुहुरनाय गुरुंजुलि हाजोनि गुवार बिखायाव सुजुजेनदोंमोन जों जिउनि जारिमिन। राङापारानि बै नुहुरनाय गुरुंजुलि हाजोनि गुवार बिखायाव सुजुजेनदोंमोन जों जिउनि जारिमिन। बड'लेण्डनि थांखि लानानै बर' रायजोनि सिमां नुनानै बड'लेण्डनि थांखि लानानै बर' रायजोनि सिमां नुनानै राङापारानि बै नुहुरनाय
गुरुंजुलि हाजोनि गुवार बिखायाव सुजुजेनदोंमोन जों जिउनि जारिमिन। दाबो नुहुरफिनो साजालाजों गाबनाय मिनिनायजों बारलांनाय समफोरखौ। दाबो सिमां नुयो खासि बिसियै थैलांनाय थैफ्रामनांनाय जाथायखौ गोसोखांनानै। दाबो नुहुरफिनो साजालाजों गाबनाय मिनिनायजों बारलांनाय समफोरखौ। दाबो सिमां नुयो खासि बिसियै थैलांनाय थैफ्रामनांनाय जाथायखौ गोसोखांनानै। गोलाव जोहोलावजोनि होसिख्रावनाय जोंखौ अननायाव रायजो राजाफोरनि दुखु सैनांनाय। जोहोलाव जोहोलावजोनि होसिख्रावनाय जोंखौ अननायाव रायजो राजाफोरनि दुखु सैनांनाय। राङापारानि बै नुहुरनाय गुरुंजुलि हाजोनि गुवार बिखायाव सुजुजेनदोंमोन जों जिउनि जारिमिन। बिखायाव दावदाब्ला नांनाया ओरैनो नङा, गोरबोजों हां मासुल नांनाया फेलें थाङा। सोरहाबा नखर गोमानाया ओरैनो नङा, सोरनिबा फेलें सिमाङा नंखाय नङा। सानसेब्लाबो थायगोन बिनि फिथाइ, अब्लासो मोनथिगोन सहायनांनाया जोंनि मानि थाखाय। सानसेब्लाबो थायगोन बिनि फिथाइ, अब्लासो मोनथिगोन सहायनांनाया जोंनि मानि थाखाय। राङापारानि बै नुहुरनाय गुरुंजुलि हाजोनि गुवार बिखायाव सुजुजेनदोंमोन जों जिउनि जारिमिन। राङापारानि बै नुहुरनाय गुरुंजुलि हाजोनि गुवार बिखायाव सुजुजेनदोंमोन जों जिउनि जारिमिन।